हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथाङा नायदों बड'टुब इउ गासैखौबो फिन खेबसे बरायबावबाय बे आंनि बड'टुब इउ इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ आं दिनै फिन गोदान भिडिअ लानानै फैबाय दिनैनि भिडिअआ जागोन नोंथांमोन फेसबुक पेज एबा फेसबुक प्रफाइलखौ माबोरैहाय मनेटाइज खालामो एबा माबोरैहाय सेटआप खालामो माबोरैहाय रिभिउआव हरो बेखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो सानदों एबा दिन्थिनो सानदों भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम फारियै नायलांबानो जाबाय आरो नोंथाङा जुदि गोदान आंनि बे चेनेलावहाय भिजिट खालामफैदोंबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव बयबो जाय बिथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय गिबियावनो आङो खिन्थाखानो सानो नोंथांमोनहा जुदि फेसबुक पेजखौ मनेटाइज एबा प्रफाइलखौ मनेटाइज खालामनोब्ला जे ब्रान्चआव नोंहा बबे बेंकआव एकाउन्ट दं जेनेबा स्टेट बैंक एचडिएफसि बैंक बा आइसिआइसिआइ बायदि बायदि बेंक बेहाय थांनानै नोङो नोंनि बेंकनि सुइफ्ट क'डखौ लानानै फै मोनसे सुइफ्ट क'ड थायो जेरै आइएफएससि क'ड बियो जोङो मानि ट्रेन्सफार खालामनो थाखाय सोरनोबा गुबुन सासेनो फैसा हरनो थाखाय बे आइएफएससि क'डखौ नांगौ जायो नङा होमबा थिग बेबायदिनो इन्टारनेशनेल आउट कान्ट्रिनिफ्राय आउट अफ इन्डिया इन्टारनेशनेल मानि रिसिभ खालामनो एबा मानि ट्रेन्सफार खालामनो थाखाय बाहाय मोनसे सुइफ्ट क'ड नांगौ दा बे सुइफ्ट क'डखौ नोंथाङा बेंक ब्रान्चआव थांनानै भिजिट खालामनानै ब्रान्चनिफ्रायबो लानानै फैनो हायो आरो नङाबा गुगोलाव सार्च खालामनानैबो नोंथाङा लानो हायो नों जुदि कनफिउज जायोब्ला बेंकआव खनसे भिजिट खालामनायानो गाहाम माने बे बेंकनिफ्राय नों लाबोथारोबा बाहाय मिस्टेक जानायनि जेबो चान्सेस थाया दा आंनिया एचडिएफसि बेंक क'क्राझार ब्रान्च दा आङो मेल खालामहरदोंमोन माबायावहाय एचडिएफसि बेंकआवहाय दा आंनाव मेलबो फैदों मेलनि गेजेरजों एचडिएफसि बेंकना मोनसेल' अल इन्डिया मोनसेल' सुइफ्ट क'ड थायो एचडिएफसि बेंकनिया मोनसेयानो जायो अल इन्डिया दा जेरेखम साप'ज नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनोबा एचडिएफसि बेंक सुइफ्ट क'ड क'क्राझार ब्रान्च बेफोरबायदि लिरबानो जाबाय नोंना ब्रान्चआ मा बेखौ होदेरदो जेनेबा एसबिआइ सुइफ्ट क'ड क'क्राझार ब्रान्च बेफोरबायदि जेनेबा क'क्राझारनिबा बा नोंथांना बबे ब्रान्च बेखौ होबानो जाबाय बेहायनो सुइफ्ट क'डआ ओंखारबोखागोन बेनिफ्राय लाबानो जाबाय नाथाय बेंकआव खनसे भिजिट खालामोबा गाहाम जागोन दा सुइफ्ट क'ड गैयाब्ला फेसबुक एबा इउटुबावहाय मानि रिसिभ खालामनो हानाय नङा जेरै एडसेन्स एकाउन्ट खालामनो थाखाय सुइफ्ट क'ड नांगौ आरो फेसबुकआवबो सेम बे सुइफ्ट क'डखौ नांगौ मानि रिसिभ खालामनो थाखाय जेरावहाय नों आर्निं खालामगोन फेसबुक पेज एबा प्रफाइलनिफ्राय दा सुइफ्ट क'ड मोनसे फान कार्ड बेनिफ्राय एकाउन्ट नाम्बार बेंक एकाउन्ट नाम्बार बेखौ बे डिटेलखौ गासैखौबो लाखादो बेनिफ्राय बे भिडिअखौ फारियै नायलांनानै नोंथांमोनहा सेटआप खालामबानो जाबाय मनेटाइजेशननि थाखाय आङो दा स्टार आरो इन स्ट्रिम एडनि फारसे दिन्थिलांगोन दे बिदिब्ला फैदो मबाइल स्क्रिनाव बिदिब्ला जों फेसबुकखौ लगइन खालामसै आंना अलरेडि लगइनखा नोंथाङा लगइन खालामबानो जाबाय नैबे थ्रि लाइनाव क्लिक खालामनानै नैबेहाय जे आं गाहायाव टिक मार्क होदों बेहाय टिरनि माबा होदों आइकन बेहाय क्लिक खालामदो बेनिफ्राय प्रफेसनेल डाशबर्ड फैबाय बेनिफ्राय इन स्ट्रिम एडआव आं क्लिक खालामनानै नायबाय बेहाय आंना एलिजिबल जाखाबाय आं बेखौ खालामथ'वा नोंथांमोननो आङो स्टारखौ खालामनानै दिन्थिगोन आं बेखौ नेक्स्टआव खोन्थागोन स्टाराव क्लिक खालामबाय स्टाराव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो एड पे आउट एकाउन्ट बेहाय क्लिक खालामदो बेबायदि फैगोन बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय नोंनि अरिजिनेल बेंकआव जे नाम दं बेखौसो होनांगोन फेसबुकनि नामखौ होनो मोननाय नङा बेंकआव जे नाम दं बेखौ हो नोंनि नाम होदो ओमफ्राय फार्स्ट नेम टाइटेल बेनिफ्राय फार्स्ट नेम लास्ट नेम बेनिफ्राय डेट अफ बार्थ कान्ट्रिया इन्डिया फैखागोन बेनिफ्राय नेक्स्टआव क्लिक खालामबानो जाबाय एसे टाइम लायो लडिंआवहाय दा बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय नै बेवहाय इन्डिया फैबाय बेनिफ्राय नैबेहाय इन्डिभिजुवेलखौ सेलेक्ट खालामनांगोन नोङो मिथिबाय सेट आप पे आउट एकाउन्टआव इन्डिभिजुवेल सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय नेक्स्टआव क्लिक खालामबानो जाबाय नेक्स्टआव क्लिक खालामखांनानै आरो गोदान इन्टारफेस फैबाय बाहाय लिगेल फार्स्ट नेम फैबाय बाहाय नोंनि नाम होदो लिगेल मिडिल नेम जुदि नोंना गेजेराव नाम दङबा गेजेरनिखौ होदो बेनिफ्राय टाइटेल लास्ट नेम बसुमतारी जेनेबा आंना अमृत बसुमतारी ओमफ्राय डेट अफ फैबाय ओमफ्राय बेहाय नोङो माबा होनांगोन नोंनि एड्रेस बेनिफ्राय स्टेट डिस्ट्रिक्ट मबाइल नाम्बार पिन कड जिमेल आइडि गासैबो फैबाय दानिया नैबे गाहायथारावहाय नैबे आङो ब्रेकेट माबा खालामनायावहाय बेहाय नोङो पार्मानेन्ट एकाउन्ट नाम्बार होनांगोन बेवहाय माने पान कार्डनि नाम्बार पार्मानेन्ट एकाउन्ट नाम्बारानो पान कार्ड नाम्बार आङो एड होबाय बेनिफ्राय नेक्स्टआव क्लिक खालामदो मोजाङै चेक खालाम जाहाथे गोरोन्थि जाया पार्मानेन्ट एकाउन्ट नाम्बारखौ आङो
आपलोड खालामबाय बिनिफ्राय नेक्स्टआव क्लिक खालामसै नेक्स्टआव क्लिक खालामनानै हो नैबे टिक मार्क होनांगोन दै रायजोफोर गाहायाव टिक मार्क होनानै नेक्स्टआव क्लिक खालामदो नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नेक्स्ट इन्टारफेस फैसिगोन हाखु दाखु जानानै खालामनाङा स्ल'लि खालाम नायदो दानिया बेंक एकाउन्ट सेलेक्ट खालामनायनि फैबाय नोङो मेनुवेलि बेंकआव लानो ना पेपलजों लानो सेकेन्ड ना पेपलजों लायोबा सानसे साननै लेट जायो ओंखायनो बेंक एकाउन्टखौनो एड खालामनांगौ सिगांनिखौनो टिक मार्क हो बेनिफ्राय लिंक पेआउट मेथड बेनिफ्राय लिंक आउट मेनुवेलि लिंक बेंक एकाउन्ट बेनिफ्राय एसे लडिं लागोन बेबायदि दानिया नायदो मेनुवेलि लिंक बेंक एकाउन्ट इन्डिया बेंकआ हा इन्डिया स्टेटआ फैबाय बेनिफ्राय एकाउन्ट हल्डार नेम नोंनि बेंकआव जे नाम दं बेखौ होबानो जाबाय बेनिफ्राय सिफ्ट कड नै दहाय आं होननाया सिफ्ट कडआ बिबाय बाहाय सिफ्ट कडखौ होबानो जाबाय बेनिफ्राय बेंक एकाउन्ट नाम्बार होनांगोन बाहाय सिफ्ट कडखौ आङो नैबे स्क्रिनाव होनाय दं बेखौ आं कपि खालामनानै आङो स्क्रिनशट लाखादों बेखौ कपि खालामनानै होजों पेस्टल' खालामसै जाहाथे इजि जायो थाब जायो नोंथांमोनाबो बिदि खालामबानो जाबाय आङो कपि खालामबाय आंना HDFC बेंक कपि खालामबाय आं डाइरेक्टलि पेस्ट खालामहैनोसै बेयावहाय थाब जानायनि दा फैबाय आङो पेस्ट खालामबाय बेवहाय सिफ्ट कडखौ आरो बिनिफ्राय बेंक एकाउन्टखौबो आङो कपि खालामसै आंना मोनसे जायगायाव दङ हिसाबै आङो गुगोल ड्राइभआव दोनखानाय दं हिसाबैहाय बेंक स्टेटमेन्ट बेनिफ्राय आङो कपि खालामनानै बेखौबो आं पेस्ट खालामगोन जाहाथे थाब जायो इजि जायो खामानिया बेखौ आं कपि खालामबाय बेखौबो कपि खालामनानै डाइरेक्टलि बेयावहाय आङो पेस्टल' खालामहैनोसै मोजाङै डिटेल मोजाङै नायनानै पेस्ट खालाम नोंथांमोन गोरोन्थि जायो दाजाथों जाहाथे आङो पेस्ट खालामबाय बिनिफ्राय लिंक पेआउट मेथड बेहाय क्लिक खालामदो नैबे टिक मार्क होनानै टिक मार्क होदो बेनिफ्राय लिंक पेआउट मेथड बेहाय क्लिक खालामबानो जाबाय नैबे लिंक इउआर पेपल बेहाय क्लिक खालामनाङा हो रायजोफोर बेखौ जोङो नाङा बेनिफ्राय फैबाय नै एड इउआर टेक्स इनफो दानिया बेहाय क्लिक खालामदो बेहाय क्लिक खालामखांनायनि उनावहाय दानिया नोङो नोंनि फेसबुकखौ मबाइल नाम्बार बा जिमेल आइडि होनानै पासवार्ड होनानै लगइन खालामनांगोन आङो लगइन खालामनोसै दानिया मेसेज फैबाय आङो बाहाय OTP फैनानै दाना कन्टिनिउ एस अमृत बेहाय क्लिक खालामबाय आङो नोंथांना नोंनि नाम फैगोन दा कन्टिनिउ एस अमृतआव आरो खनसेबाव क्लिक खालामदो बेहाय क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया नै गेट स्टार्ट बे फैगोन दानिया बेवहाय नायबानो जाबाय बेवहाय न'खौ सेलेक्ट खालामनांगोन आङो गोलाव फरायनानै खोन्थालिया सिम्पलि बेवहाय नोंथांमोनहा न'आव क्लिक खालामनानै होबानो जाबाय टेक्स इनफरमेशनखौ मिथिबाय न' खालामदो गाहायनिखौबो न' खालामदो माने जों US नि नङा नालाय बेनिखायनो न' क्लिक खालामनानै नेक्स्ट खालामनांगौ न'आव क्लिक खालामबाय आङो नेक्स्ट एबासनो नोंथांमोनहा मोजाङै फरायबानो जाबाय बेखौ आं थाब खोन्थाबाय बेनिफ्राय नोंथांनि मुं फैगोन बाहाय आंनि अमृत बसुमतारी फैबाय दाना कान्ट्रि सेलेक्ट खालामना बावनांगोन नोंथांनि कान्ट्रिखौ जोंना इन्डिया नालाय आङो इन्डिया नागिरबाय इन्डिया सेलेक्ट खालामनोसै इन्डिया सेलेक्ट खालामनानै होदो इन्डिया बोरो आं स्क्रल खालामगासिनो दं गोजौ फारसे इन्डिया मोनबाय आं इन्डियायाव क्लिक खालामबाय एबार जोंना फैबाय नै दानिया नेक्स्टआव क्लिक खालामदो इन्टार इउर एड्रेस दानिया एड्रेस फुल एड्रेस नोंथांनिखौ बाहाय फुल एड्रेस होनांगोन एड्रेस होदो आं होबाय एबारनो नेक्स्टआव क्लिक खालामबाय नेक्स्टआव क्लिक खालामनानै होदो बैयाव टिक मार्क थानांगोन नोंथाङा एड्रेसखौ मोजाङै फराय जाहाथे गोरोन्थि जाया नोंथांनि पार्मानेन्ट एड्रेसखौ हो बेबायदि नेक्स्ट दानिया बिनिफ्राय 0%आव क्लिक खालामदो बेखौ फरायनानै खोन्थाला गोलाव जायो भिडिअआ गोलाव जाखाबाय ओरैनो 0%आव क्लिक खालामनानै दानिया नेक्स्ट खालामबा बेफोरबायदि फैबाय दानिया बेवहाय टिक मार्क होनांगोन बाहाय टिक मार्क होदो दानिया टिक मार्कनि गाहायाव मोनसे सिगनेचारनि अपसन फैयो हा नोंनि फुल सिगनेचार आं बेखौ स्क्रिनशट लाबाय बेवहाय सिगनेचारा माने नोंनि मुंखौ फुरा लिरनांगोन आंना अमृत बसुमतारी नालाय अमृत बसुमतारी लिरबाय नोंना जेखिजाया लिरदो बेनिफ्राय नेक्स्टआव क्लिक खालामबानो जाबाय नेक्स्टआव क्लिक खालामखांनायनि उनावहाय बे फैगोन दानिया बेवहाय साबमिट फ्रमाव क्लिक खालामदो बेनिफ्राय दानाव क्लिक खालामनानै होदो बे टिक मार्कआ थाखागोन दानाव क्लिक खालामबानो जाबाय दानिया एड इउर टेक्स इनफो जाबाय नै स्टार्ट कमप्लिट जाहैबाय आंनिया गासैबो जाहैजोब्बाय नोंथांमोनहा नायनो हागोन दा नायदो आंनि स्टार
पेमेन्ट सेटआपा जाजोब्बाय दा आङो नेक्स्टआवहाय नोंथांमोननो इन स्ट्रिम एडनि फारसे आङो दिन्थिगोन मोजाङै बेयो गुसुं भिडिअआवनो नेक्स्ट गुसुं भिडिअआव आङो इन स्ट्रिम एडनिखौ दिन्थिगोन दिनै बेखिनियानो